खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन गुबुन रोखोमनि इउटिउबारफोर दङ जोंनि बर'नि गेजेरावबो माखासे बर'नि इउटिउबारफोरा गाव गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जानो हानायनि अनगायैबो गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन रायजोआवबो मुंदांखा जानो हादों बर'नि मुंदांखा इउटिउबार जाय इउटिउबारा गावनि मोखां दिन्थियालासे मिनिथावना इंलिश रावजों रायज्लायनानै बयखौबो मिनिहोनो हाबोदों आरो बयजोंबो अनसायजाबोनो हादों बिथाङानो जाबाय इंलिश मेकार बिथाङा गावनि मोखां दिन्थियालासे मिनिथावना इंलिश राव रायज्लायनानै गावनि इंलिश मेकार इउटिउब चेनेलाव दासिम 4,46,000 साबस्क्राइबार आरजिनो हाबाय आरो बिथाङा गासै दासिम 104 भिडिअ हगारबाय बिथांनि साबस्क्राइबारफोरा गोलाव समनिफ्रायनो इंलिश मेकारनि मोखांखौ नायनो लुबैनानै दंमोन आरो मोखां दिन्थिनो थाखाय खावलायबोबाय थादोंमोन इंलिश मेकार बिथाङाबो गावनि मोखांखौ दिन्थिनो थाखाय गोबां सम होबोदोंमोन नाथाय बिथाङा दिन्थियाखैमोन गिबि खेबनि थाखाय बिथाङा दा गावनि मोखांखौ दिन्थिबाय गावनो रोजाबनाय जम्बिस सोल मेथाइनि गेजेरजों बिथाङा गावनि मोखांखौ लाख लाख नायनो लुबैनाय साबस्क्राइबारफोरनि सिगाङाव दिन्थिबाय फोथाय खेबसेयाव आसाम सोरखारनि गोदै गोदै बुंनाय रावा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों आसामनि लाख लाख सुबुंफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन दि ट्राइबेल सुबुंफोरखौ होखारनाया गोरलै नङा आरो गोनांथिबो गैया फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि सिङाव ट्राइबेलफोरा प्रटेक्टेडखा मोनसे समाव आसामनि गासै हाया ट्राइबेलफोरनि गोजामोन आसामनि दास कलिता बरा थानाय हाया सिगांनि समाव बर' कार्बि राभाफोरनिसो हा गोजामोन जि हाग्रा ओनसोलाव ट्राइबेल सुबुंफोरा थादों बिथांमोनखौ फरेस्ट राइट्स एक्ट 2006 आरो बुजिलायनायनि गेजेरजों खामानि मावलांगोन होननानै बिबुंथि लाखिदोंमोन जाय रावखौ खोनानानै नोरोम आखुनि ट्राइबेल सुबुंफोरा खुसिजों बाज्ल'खांदोंमोन नाथाय दा बेनि उल्था नुनो मोननाय जादों आसामाव हाग्रा बिफाना ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरखौ टार्गेट खालामनायखौसो नुनो मोननाय जादों आसामाव हाग्रा बिफाना ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरखौ टार्गेट खालामनानै होस्रांनायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों दुलाराय आसाम ट्राइबेल संघ आरो ट्राइबेल अर्गानाइजेशन कोअर्डिनेशन कमिटिया अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य काक्लारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवाहाटी कामरुप मेट्र'नि गरचक नलपारायाव गं 45 बर' नखरफोरखौ होस्रांनायखौ लानानै गोख्रों रावजों आसाम सोरखारखौ खावलायदों जायनाखि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेल आरो बर' सुबुंफोरखौ होखारनाय जानाय नङा होननानै खोथा होदोंमोन नाथाय बेनि उल्थायैसो मावदों बेनि अनगायैबो फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि मथे बर' आरो ट्राइबेलफोरा हाग्रायाव थानो मोन्थाय दंखायो बेनिखायनो होस्रांजानाय दुखुथिया बर' नखरफोरनो गोदानै न' लुनानै होफिननो थाखाय थानाय जानायनि राहा खालामनानै होफिननो थाखाय रांनि अनसुंथाइ होनो थाखाय आरो रिलिफ मेटेरियेल होनो थाखाय दाबि खालामदों बिथाङा फोरमायथिदों दि हाग्रा बिफाननि दुथांफोरा थिंफोरखौबो बुफाय बुसि खालामनानै गालांदों जायनि थाखाय बिथांमोनहा न' लुफिननो जेबो राहा गैया उन्दै उन्दै गथ'फोर 15 दाननि गथ'साखौबो एंगाराखै होननानै दुखु फोरमायथिदों बिथां आदित्य काक्लारिया आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारा गोसो होयोब्लानो गाबोननो रन्जन दैमारि बिथाङा उदां जानो हागोन होननानै बुंथियो बारग' एनडिएफबिनि बारग' बुंथिगिरि बि बेंगा बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारि बिथाङा एनडिएफबि आफादखौ सिफायनानै बिटिआर गोरोबथायाव सागान होदोंमोन नाथाय बिथाङा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव जोबथे जानाया बुहुमनि जारिमिनावनो गैया होननानै दुखु फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि रन्जन दैमारि बिथाङा दायनिगिरि फोसावजाखानाय बियो थार नाथाय आयेनखौ भारत सरकारानो बानायदों आरो जायनाखि गोरोबथायाबो भारत सरकारजोंनो जादों बेनिखायनो रेहाय होनायाबो थानो नांगौमोन होननानै फोरमायथियो जोंनि बिटिआर सरकार आरो आसाम सरकारा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायाव गोसो होआखै जुदि बिथांमोनहा भारत सरकारखौ नारसिनोब्लानो गाबोननो रन्जन दैमारि बिथाङा उदां जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनायनि आन्दोआव राजखान्थि खैसार दं होननानैबो बुंथिबावो बिथाङा बिबेंगा बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि थाखाय जेब्ला रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'दोंमन अब्ला रन्जन दैमारि बिथांनि दैदेननायाव उदालगुरियाव मोनसे गेदेर सुबुं गौमा खुंनो लाहार फाहार खालामदोंमोन जेराव गासैबो दैदेनगिरिफोरखौ लेंहरनाय जादोंमोन आरो जि थांखि लानानै एनडिएफबिफोरा सोमावसारदोंमोन बे थांखिया जाफुंसारनो हायैखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव निमाहा बिनो नागिरदोंमोन नाथाय बे हाबाफारिया जानायनि सिगांनो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालियाव सोनानै दोनफिनदों आरो बे हाबाफारिखौ जानो होआखै जुदि बे हाबाफारिखौ खुंनो होयोमोनब्ला दिनै बर'नि राजखान्थियाव सोलाय सोल' जानायखौ नुनो मोनगौमोन बेनिखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामियाव राजखान्थि खैसार दं होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनाव एनडिएफबिफोरनि गेजेराव गोबां गावस्रालायनाय फैदों
सेरखाय बेरखाय जादों आरो अनज्लायनाय गैयि जादों। सिगांनि समाव एक्स एनडिबिनि सोद्रोमाफोरा अनलायनानै जयैनो थायोमोन होननानैबो फोरमायथि बिथाङा। बिनि अनगायैबो दासान्दि एबसु आरो एनडिबिनि माखासे सोद्रोमाफोरा गावजों गाव आसि थुलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानैबो खावलायो बिथाङा। लोगोसे समाजनि खामानि मावग्रा माखासे दैदेनगिरिफोरखौ बांद्राय राजखान्थियाव हाब्रनायखौ नुनो मोन्दों। जेसेबां राजखान्थियाव हाबगोन एसेबांनो बिथांमोनहा जेबो बुंनो हानाय नङा आरो खामानिबो मावनो हानाय नङा, लोगोसे सोंखारिलायनाय जागोन। बेनिखायनो समाजनि खामानि मावग्राफोरा राजखान्थिनि गोजानाव थानानै खामानि मावनांगौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा। ISIS उदखारि हान्जानि गाहाय आबु इब्राहिम आल हासेमिया गावखौ फोथैनानै लाबाय। ISIS उदखारि हान्जानि गाहाय एबा चिफ आबु इब्राहिम आल हासेमिया सिरिया हादरनि आटमे टाउनाव गंसे 3 थाला बिल्डिंआव दंमोन। 3 थाला बिल्डिंनि गोजौसिनाव उदखारिया गावनि बिसि आरो 2 फिसाजों लोगोसे गावखौ बेंग्राफोरखौ लानानै जयैनो दंमोन आरो बिल्डिंनि गाहायनि खथाफोराव सरासनस्रा नोगोरारि सुबुंफोर दंमोन। बेयावनो US फर्सआ हेलिकप्टारजों अपारेशन खालामनो थाखाय थांदोंमोन। गिबियाव US फर्सआ नोगोरारिफोरखौ बिल्डिंनिफ्राय ओंखारनो थिनदोंमोन जाहाथे बिथांमोनखौ रैखा खालामनो हायो। बेयावनो उदखारि आबु इब्राहिम आल हासेमिया बम बेरहोनानै गावजों लोगोसे बिसि आरो गावनि फिसा 2खौ फोथैनानै लादों। बे जाथायाव गासै 13नि जिउ खहा जादों, जेराव जिउ खहा जानायफोरनि मादाव बांसिनै आइजोफोर आरो उन्दै गथ'साफोर दंमोन होननानै सिरियानि रेस्किउ वार्कारआ फोरमायथिदों। ISIS उदखारि हान्जानि गाहाय दुथां आबु इब्राहिम आल हासेमिया बम बेरहोनानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लानाय बे खौरांखौ USनि प्रेसिडेन्ट ज' बिडेन बिथाङा फोसावदों। सोरखारजों थाफानाय बर'नि दैदेनगिरि आरो मन्थ्रिफोरा गुवाहाटी कामरुप मेट्र'नि गरचक नलपारायाव गंब्रैजिबा बर' नखरफोरखौ होखारनायनि सायाव मानो दासिमबो फंसेबो जेबो बुङाखै आरो मानो होबथायाखै होननानै सोंथि खालामो बारग' एनडिबिनि बारग' बुंथिगिरि बिबेंगा बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि बर'नि गेदेर गेदेर दैदेनगिरि बिटिसिनि चिफ, डिपुटि चिफ, बुंथिगिरि आरो मन्थ्रि बिथांमोनहा बर' नखरखौ होस्रांनायनि सायाव दासिमबो फंसेबो राव होआखै, जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा। बिथांमोनहा मोनसे समाव गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय, बर'नि हा-हु रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि थाखाय नांबोनाय दैदेनगिरिमोन, नाथाय दिनै मानो सिरि होननानैबो बुंथिबावो बिथाङा। गंसे हाग्रायाव मैदेरा दंफां सिफायनानै गालांनायखौ जेरै मैया जायो, थिग बेबायदिनो राजखान्थियावबो नेशनेल पार्टिनि उन उन खारफानानै जेखि सुबिदा मोनाथों मानो बेखौ लानायखौसो नुनो मोनो। सोरखारजों थायोब्ला बेबायदिनो जाखायो, गाद्दि चेयार मोनोब्ला गासैखौबो बावजोबो होननानै बुंथियो बिथां बिबेंगाया। बेनिखायनो बिथांमोनहा मोनसे समाव सोरमोन, जि थांखि लानानै सोमावसारदोंमोन बेखौ सानहरफिननानै बर' हारिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय खावलायो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि राजखान्थि दोलोफोरा हारिनि खामानि मावनो हाखाया, बेनिखायनो गासै बर'नि माहारियारि आफाद जेरै एबसु, बर' थुनलाइ आफादखौ ज' जानानै आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय रायजो राजाफोरखौ फिन फोजाखांफिननानै सुबुंखान्थियै सोमावसारफिननो थाखायबो खावलायो बिथां बिबेंगाया। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखाराव गोजोना फैबाय। हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिया मावजि बुन्दा बे रावखौ बुंथिदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM बिआर फेरेंगा बिथाङा। बिथां बिआर फेरेंगाया बुंथिदों दि हाग्रामा महिलारि आरो MLA रबिराम नार्जारि दैदेननाय BPF सोरखाराव गुन्दानि राज सोलिदोंमोन आरो बिथांमोनहा गुन्दा राजखौ लाबोफिननो नाजादों। BPF सोरखारनि समाव बिथांमोनहा बर' अबर' खालामनानै समाजखौ गावस्राहोनो नाजादोंमोन होननानै बुंथियो बिथां बिआर फेरेंगाया। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्ला सालबारि महकुमा अन्थाइबारियाव बाथौ धोरोमारि फोरबोआ 25 बोसोर आगान होनायखौ लोब्बा लाखिनानै रुफाथि मायथाइ सान फालिदोंमोन। बे हाबाफारियाव हाग्रा बिफाननि EM बिआर फेरेंगा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बेयावनो बिथाङा बेफोर खोथाखौ बुंथिदों। खामग्लिनाय गोसोनि मोदै बर' सावथुनखौ दिनै निउब' एपआव रिलिज खालामनानै होगोन। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा बिथांमोनहा खामग्लिनाय गोसोनि मोदै सावथुनखौ निउब' एपआव थांनानै नायहैनो हागोन। जायफोर बिथांमोना दासिमबो निउब' एपखौ डाउनलड खालामाखै बिथांमोनहा प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामहैनो हागोन। निउब' एपनि गेजेरजों बर' सावथुन नायनाया जोबोद गोरलै। मोनसे सावथुननि थाखाय खेबसे 49 रां होयोब्लानो नोंथाङा सानथामनि थाखाय गोसो बायदियै सावथुनखौ नायनो हागोन। निउब' एपआव बेबायदिनो गोदान गोदान बर'नि सावथुनफोरखौ एंगारनाय जायो। बेनि सिगां बिसम्बि, बेकार रमिय' बर' सावथुनखौबो निउब' एपनि गेजेरजों एंगारनानै होखांबाय। निउब' एपनि गेजेरजों बर' सावथुन नायोब्ला नोंथाङा रांखौ गुगोल पे, UPI, ATM कार्ड, डेबिट कार्ड जायखिजायानि गेजेरजों होनो हागोन। बिश्वनाथ जिल्लायाव आसाम पुलिसा 7 गान्दा सिखारिजों लोगोसे गान्दा गं हमनो मोनदों। हमनो मोननाय 7 गान्दा सिखारिफोरनि मुङा जाहैबाय फारियै जामिर आहमेद, हामिद शेख, आसलाम शेख, घनश्याम गुप्ता आरो मन्टु चामुआ। बिश्वनाथ जिल्लानि SP लीना दले बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला
आसलाम शेखआ जेब्ला गान्दा गंखौ 70 लाख राङाव फानहरनो नागिरदोंमोन बेखौ खौरां मोननानै अपारेशन खालामनायावनो बिथाङा जायगायावनो दायनिगिरिखौ हमनो मोनदों। हमजानाय दायनिगिरिनिफ्राय सोंनाय फिननाय लाखांनायनि उनाव बे आयेन बेरेखा हाबायाव सोर सोरनि आखाइ दंबावो बेखौ मिथिनो मोनदों आरो बेनि गेजेरजोंनो गासै 7 गान्दा सिखारिफोरखौ हमनो मोनदों। बे आयेन बेरेखा खामानियाव सासे आइजोनिबो आखाइ थानायखौ मिथिनो मोनदों नाथाय आइजोखौ दासिम हमनो मोनथ'नाय जायाखै होननानै फोरमायथिदों बिथाङा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।